जाथ्राया माने बासजोंसो बिराद बरियानो जोङो नै बासजोंनो थांगासिनो जमा जमा एकदम फालो फालो बास गंसेखा आरोना खारगासिनो नै जोंना स्टार्ट जाबायानो फाइनालि जों अदालगुरि मोनफैबाय नै ओरैबायदि हाथरखि लामा लामा जा बरियाखा आरोना डेक'रेसना लाजाया माने सिथारानो सिथारजोबखा ओरैबायदि सिथार लागायदों देग्लाय अदालगुरि टाउनावहाय फुरा सिथारजोब आरोना नै थांगासिनो लोगोफोर बासाव दङ आङो दा नै एकदम अदालगुरि मोननोसै टाउन मोनदों दासो माने मेन गामिखौ मोननोसै आरोना नै फैयै फैयै जोङो फाइनालि मोनफैमारबाय जोंनिया दिनै ख्रिस्टमासनि प्रग्रामा बेयावनो जागोन आरोना नै गेटआबो जा मोजांखा थ' बिराद बरिया बानायखादों नै एकदम बिउटिफुल रेड कालारखा आरोना हेलौ एभरिवान बरायबाय रायजोफोर दिनै फिन खेबसे आङो दिनैहाय दंफैयो एसे ख्रिस्टमास प्रग्रामावसो आरोना थ' रायजोफोर आङो नोंथांमोननोहाय एसे दिनै दिन्थिनो लालायबाय जा बरिया नै पार्टिया सोलिगासिनो ख्रिस्टमासनि एकदम धुम जानाय लोंनाय सोलिगासिनो आरोना उनथिंजाय जा बरिया नै जोंना बासआ ओइ नै सिगाङावहाय दङ थ' दा बासाव जिरायनानै थांफिननोसै बिराद गोजान जायगायावसो दंफैयो आरोना दिनैहाय उदालगुरियावसो दङ थ' एसे प्रग्रामाव दिनै दंफैयोमोन थ' बेखौनो आं एसे दिन्थिनो लाबाय आरोना थ' दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय बिथिंजाय माने नै बेदर एकदम रानगासिनोबा हायनानै लाखाबाय आरोना प्लेटाव बिदि राननानै लाखाबाय बरियानो होबाय थासिगोन आरो नांदेरगौबाबो मोनगोन आरोना नै जा बरियाखा एकदम बिथिं अमा थाबाय बिथिं दाउ थाबाय सोलिगासिनोसो नै जानाय लोंनाय एकदम बेहाय जागासिनो आरोना पार्टियाहाय एकदम बरिया सिम्पोल जा मोजां जाखादों आरोना बांद्राय बेबायदि मानसिबो गैया एसे खम आरोना बेलासियाव प्रग्राम दंबावो दा आङो बेसेखौनो दिन्थिबाय जों एसे जादिनि बिथिंजाय नै जोंनिया माने एकदम सोलिगासिनो जानायफ्रा जा बरिया जाबाय नै बिथिंजायबो दङ आङो एसे आंबो जाना लादिनि आरोना थ' जा इन्टारेस्टिं नै लागावबाय पापर अमा दं आं माने अमासो जायो दाउबो दङ दाउखौ आं जाया दाउखौ गोथाव मोना आङो अमाखौ आं गोथाव मोनो आरोना एकदम अमाखौ गारनो हाया आं बेमार जाबाबो अमाखौ जायो जियाय जाथों नै बिथिंजाय आरो अमा गारि एकदम अमा लाना फैगासिनो गोलाव खालामला भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों अमा लाबोलायबाय नै बर'दिननि